खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर'फोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब, मानोना खोथा होनाय बायदि बिटिआरआव सिनेमा हल गायसननायनि गिबि लाइखुन्थियाखौ गायसनजेनबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथायाव गिबि सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनजेनबाय होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे गिबि गायसनजेननाय सिनेमा हलनि मुंखौ जालाख' मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल मुं दोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा बिटिआरनि मोनबा जिल्लाफोराव बे बोसोरावनो गंसे 2,20 लाख रांनि सिनेमा हल लुफुंगोन। बे सिनेमा हलफोरा डिजिटेल जागोन आरो बे सिनेमा हलावनो हादरारि आरो मुलुगनां खेलाफोरखौबो नायनो हानाय टेक्न'ल'जि थागोन आरो हादरनि प्राइम मिनिस्टारा बबेबा समाव टेलिकनफारेन्स खालामोब्लाबो बे सिनेमा हलनिफ्राय नायनो हानाय टेक्न'ल'जियाबो थागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं मैया बर'नि मुंदांखा मानगोनां दुर्गा बर' बिथाङा चिरां जिल्लानि थाइखावजरायाव जानाय आन्डार-13 फाइनाल जोलुर बादायलायनायाव आलासि हिसाबै नुजाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि फुटबल गेलेनायखौ उन्दै समनिफ्रायनो गेलेनो खाबु होयोब्ला खायसेया बेजोंनो गावनि केरियारखौ लासै दालांनो हायो। बेनिखायनो बिथांमोनखौ अर्गानाइज खालामनानै गुदि गोजौ थाखोनि गेलेगिरि खालामनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन। बिथाङा बिटिआर सरकारखौ दानि जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि लाइमोनफोरखौ माखासे नांगौ रोखोमनि हेफाजाब होनानै गोजौ थाखोसिम गेलेलांनो हानाय खालामनो थाखाय हेफाजाब होनो आरो खाबु होनो खावलायदों। थामथि रादाबाव दं मैया इजराइल आरो हामासनि दावहायाव इजराइलनि रौनिया हानजाफोरा जोबोद गेदेर जाफुंसारदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया हामासनि टप कामान्डार जेहाद मिशेनखौ बिनि गाजा नोगोरनि न'आवनो एयार स्ट्राइक खालामनानै गावथारनो हादों, लोगोसे बिनि गासै नखरनि सुबुंफोरखौबो इजराइलनि रौनिया हानजाफोरा गावथारजोबदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार एबा बिडिअ'आ सासपेन्ड खालामजादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथां बिडिअ'नि मुङा मानजुश्री घोष। बिथाङा वाइगावनि मानिकपुर बिडिअ' अफिसाव साख्रि मावोमोन। बिथांखौ प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण एबा PMAY-G नि रां जाख्ल'नाय दायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जादों। बाथि रादाबाव दं मैया कसुगाव दख'रा एबसुआ थेखा बाजारनि आर'नाइ एकाडेमियाव फरायसालिनि फरायसा आरो जोथोनगिरि बिथांमोनजों लोगो हमलायनानै सावरायदों आरो फरायसाफोरखौ इयुन फारसे जौगाहोनायनि फारसे बोसोनफोर होदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव कसुगाव दख'रा एबसुनि आफादगिरि मानगोनां रिंखां दैमारि बिथाङा बाहागो लाहैदोंमोन आरो बिथांनि मावथि लोगोफोर आरो आर'नाइ एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो मैखोमै बाहागो लादों। दथि रादाबाव दं क'क्राझारनि गेन्द्राबिलाव इउपिपिएल आइजो गांखंआ खाथि गासा फोरबो फालिदों। बे हाबाफारियावनो आलासि महरै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिया बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गुबुन हानजानि दैदेनगिरिखौ जयेन जाहोनानै जों मैदेरखौ फिसिनो गोसो गैया, मानोना जोंनियाव थालिर गैया। साधारन रायजो राजा भटारफोरखौसो जोंनो नांगौ। आंखौ जुदि बिसायख'थि गेलेनांगौ होननानै दोलोआ बुङोब्ला आं दावहारु बायदि बारसोमगोन। सिगां बिपिएफ नागारनानै थांनाय सोद्रोमाफोरानो फिन बिपिएफ दोलोआव जयेन जाफिनदों। बिजेपिनि माखासे सोद्रोमाफोरखौ रां रुफानि लब दिन्थिनानै बिपिएफआव जयेन जाहोदों होनना फोरमायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।
एसेनोसै जै बर' हारिनि